खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं खोमथा गोरागयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बेसेन नाङै मुं थिसननायनि थाखाय आयनि फोरमानलाइनि सोलाय रेशन कार्ड आजावनो गिबि मन्थ्रिनि बिथोन। बिसिया गावनि असे फिसाय CRPF जवानखौ बुथारदों। भुपेन बराया बिहालिनि उफेरा बिसायख'थिनि थाखाय थियारि। आइबिनि डाइरेक्टर तपन कुमार देखानि साख्रिखौ बोसोरसे फोलावबावबाय। प्रतीक दुबेखौ APSC केलेंकारि नायबिजिरनायनिफ्राय बोखारबाय। क'क्राझाराव मोननै गुबुन गुबुन जाथायाव बिमाया फिसानि आखायावनो बुलि जानांदों। कामाख्यायाव साधु सन्यासिफोरनि आन्दोलन, पुलिस आरो साधु सन्यासिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे। आसामाव दैबानाजों गोबां जिब जुनारफोरा खहा जानायजों लोगोसेनो थैनायनि अनजिमाया 30 सिम बांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फरायसालिमायाव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गिदिर खौरां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बे बाथ्राखौ फरायसाफोरनि थाखाय फोसावदों। मख'नो गोनांदि जायफोर फरायसाफोरा आयनि फोरमानलाइ एबा इनकाम सार्टिफिकेटनि थाखाय दासिमबो फरायसालिमायाव मुं थिसननो हायाखै बिसोरनि थाखाय रेहाय फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला आयनि फोरमानलाइनि सोलायै रेशन कार्डनि गेजेरजोंबो फरायसाफोरा मुं थिसननो हागोन। आसाम सोरखारनि प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव फरायसालिमा थाखोआव बेसेन नाङै मुं थिसननायनि मुलाम्फाखौ लानो थाखाय जायफोर फरायसाया गावनि बिमा बिफानि आयनि फोरमानलाइ गथायनो हायाखै बिसोरनि बेलायाव बिमा बिफानि आयनि फोरमानलाइनि सोलाय नखरनिसिम रेशन कार्डखौ आजावनो थाखाय गासैबो फरायसालिमा खुंथायखौ बिथोन होनाय जादों होननानै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। गिबि मन्थ्रिनि बे पस्टनिफ्राय रोखा दि बे समाव फरायसाफोरा आयनि फोरमानलाइनि अनगायैबो रेशन कार्डनि जोहैनो गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बेसेन नाङालासेनो मुं थिसननो हासिगोन। गुवाहाटी सोहोराव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। मिथिनो हानाय बादिब्ला काहिलिपारा ओनसोलाव सासे आइजोआ गावनि असे फिसायखौनो खारसि बिरसि बुथारदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिसिया गावनि फिसाय दितुमनि हलाइजों लोगोसेनो काहिलिपारा ओनसोलाव भारा लानानै थायोमोन। हाबा जानायनि उननिफ्रायनो बिसोर सानैनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय जाबाय थायोमोन। मिथिनो हानाय बादिब्ला मटटारिया ओनसोलाव आइजोआ गुबुन सासे सेंग्राजों सिंजों सिं हाबा जानायनि सोमोन्दो दंलायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथायाव जिउ गोमानाय CRPFनि जवानखौ धिहुनि होननानै सिनायथि होदों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो जायगानिनो पुलिसफोरा जाथायसालियाव नुजाथिहैनानै जाथायनि बागै नायबिजिरनो लायो। लकसभा बिसायख'थिनि उनाव आसामनि मोनबा बिधान सभा मासिया लांदां जानानै दङ। बै मोनबा बियाबाव उफेरा बिसायख'थि खुंनाय जागोन। बेनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय BJPजों लोगोसे कंग्रेस आरो गासैबो राजखान्थि हान्जायानो थियारि जाहांदों आरो प्लेनिं खालामदों। खौरां मोननाय बायदिब्ला उफेरा बिसायख'थि जानो गोनां मोनबा बियाबफोराव BJPआ कमिटि दानायनि उनाव कंग्रेसआबो दोलोनि गासैबो हाबाफारिफोरखौ मावनो थियारि खालामबाय। उफेरा बिसायख'थिनि मोनबा बियाबनि गेजेराव मोनसे बिहालि बियाबाव कंग्रेसआ बिसायख'थि गेलेनो बांसिनै आथुर जादों। बबेखानि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया बिहालिनि उफेरा बिसायख'थियाव बिजाथि गसंगोन होननानैबो सिगांनिफ्रायनो सावरायनाया सोलिगासिनो दंखायो। बेनि गेजेरावनो भुपेन बराया उफेरा बिसायख'थियाव बादायनायनि थाखाय निजायै माखासे खामानिफोरखौ मावनो जागायदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मिरु सोरखारनि नखर बिबानजों सामलायजानाय इन्टेलिजेन्ट ब्युरो एबा आइबिनि डाइरेक्टर IPS अफिसार तपन कुमार देखानि साख्रिखौ बोसोरसे फोलावबावबाय। मख'नो गोनांदि IPS अफिसार तपन कुमार देखानि साख्रिया सोलिफु जुन दाननि 30 अक्ट'आवनो जोबहैसिगौमोन। नाथाय आथिखालाव मिरु सोरखारनि केबिनेटआ तपन कुमार देखानि साख्रिखौ भारतारि सार्भिस रुल
56D 16(1)A 1958 बायदियै बोसोरसेनि थाखाय फोलावबावबाय। रायखांनो गोनांदि 1988 बेट्सनि IPS अफिसार तपन कुमार दिखाया थांनाय 2022 मायथाइनि 1 जुलाइनिफ्राय आइबिनि डाइरेक्टर बिबानखौ रुजुनबोदोंमोन। रायजोनाङै सोमावग्लुंनाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै APSC केलेंकारि एबा चेक फर जबनि केसखौ लानानै गेदेर खौरां। APSC केलेंकारिनि नायबिजिरनाया गोदान महर लादों। नायबिजिरनाया सोलिफुनाय समावनो SITनि सासे अफिसारखौ बिबाननिफ्राय बोखारनाय जाबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला IPS प्रतीक टुबेखौ APSC केलेंकारिनि सायाव नायबिजिरनाय बिबाननिफ्राय बोखारबाय। बे बिथोनखौ होदों स्पेसियेल जाज कर्टआ। रिपर्ट बायदिब्ला स्पेसियेल जाज कर्टआ SITनि नायबिजिरनायनि सायाव गोजोननाय मोनाखै। APSC केलेंकारिनि सायाव SITआ बावैसो सान सिगां गथायनाय चार्जशीटखौ लानानै बिजिरसालिया खुसि नङा। बेनिखायनो प्रतीक टुबेखौ बे नायबिजिरनायनिफ्राय बोखारनो आरो टुबेनि जायगायाव DSPनिख्रुइ जौसिन रेंकनि अफिसारखौ थिसननो थाखाय बिजिरसालिया बिथोन होदों। देरगाव ओनसोलनि बुरालिकेसन गामियाव फिसाज्लाया गोबाव समनिफ्रायनो बिमाखौ इनाय खालामबोबाय थानायनि जाहोनाव दुखुनांथावै जिउ खहा जायो। दायनिगिरि दिपमणि बराया गावनि बिमा रेनुमै बराखौ गोबाव समनिफ्रायनो गाज्रि आखु दिन्थिबोयोमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि दिपमणिया मैया गावनि बिफाखौ बुनानै गाज्रि हालोद खालामनायनि उनाव गावनि बिमाखौ मोखाङाव थरसे इथाजों खुबैनायजों लोगोसेनो नखरनि माखासे सुबुंफोरनि सिगाङावबो गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। फारसेथिं बिमा रेनुमै बराया सिगां समनिफ्रायनो गोसोआरि बेरामजों गोग्लैसोनानै थानायनि जाहोनाव लोरबां हालोदजों जुजिनांनायखौ लानानै जरहाट मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनो थिसनदोंमोनब्लाबो उनाव जिउ गोमादोंमोन होननानै मिथिनो हादों। बेबायदि दुखुनांथाव जाथायनि उनाव दायनिगिरिया खाबु लानानै खारखोमादोंमोन, जायनि थाखाय दासान्दि टेकियाल पुलिसआ बे दायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। बेराफारसेथिं गुबुन मोनसे जाथायाव कक्राझारनि ड्राग्स एडिक्टेड फिसाज्लाया गावनि असे बिमाखौनो बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिमाया फिसाज्लानो रां बिनायाव हरनो हेंथा खालामनायावनो बिमानि सायाव गाग्लोबनानै खारसि बिरसि बुथारदोंमोन। बे दुखुनांथाव जाथायाव जिउ खहा जानाय आइजोखौ पार्बती ब्रह्म होननानै सिनायथि होनाय जादों। बे जाथायनि खौरांखौ मिथिनो मोननायनि उनावनो जायगानि पुलिसफोरा दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनायाबो जायो। कामाख्यायाव साधु आरो सन्यासिफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय आरो हेंथा दिन्थिफुंनाय। अम्बुबासि मेलानि थाखाय कामाख्यायाव फैनाय 10,000निबो बांसिन साधु सन्यासिफोरा कामाख्यानि गाहाय हाबग्रा लामायाव जथेनानै हेंथा सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। रिपर्ट बायदिब्ला पुलिस बिफाना साधु सन्यासिफोरखौ हाराहास्ति होनाय आरो अनागारि खालामनायनि गोख्रों अजद होनानै कामाख्यानि लामायाव जथेनानै सोमावसारदों। मख'नो गोनांदि अम्बुबासि मेलाया 22 जुननिफ्राय जागायदोंमोन। अम्बुबासि मेलानि बुब्लियाव साधु सन्यासिफोरा गुवाहाटी नोगोरमायाव थानाय नीलाचलनि बिखायाव होंगो दोंगो जायो। अम्बुबासिया जोबनायनि उनाव बिमा कामाख्याखौ नायनो आरो दर्शन खालामनो थाखाय हादोरनि आरो गुबुन हादोरनि साधु सन्यासिफोरा नीलाचलाव होंगो दोंगो जाफैदों। नाथाय आसाम सरकार आरो जिल्ला खुंथाया बै साधु सन्यासिफोरनो नांगौबायदि मोजां खाबु आरो राहाफोरखौ होआखै होननानै गोख्रों अजद होदों साधु सन्यासिफ्रा। बेजों लोगोसे बेनि सायाव गिबि मन्थ्रिखौ नोजोर होनो दाबि खालामदों। बेनि हेंथायैनो दिनै साधु सन्यासिफ्रा हेंथा सोमावसारनाय हाबाफारि बानजायो आरो पुलिस बिफानजों गोख्रों दान्थे बिदान्थे खालामनानै दावराव दावसिनि आबहावा सोमजिहोयो। आसाम हादाबसा बोथोर सामलाय खुंथाया मिथिहोनाय बादिब्ला दासान्दि आसाम रायजोआव दैबानाजों जुजिनांनाय हालोदाव गोबां खहा जानायजों लोगोसे गासै सा 30 सुबुंफोरा जिउ खहा जायो। कामरुप, गवालपारा, बजालि, करिमगन्ज, काछार, दरं, नगाव, बरपेटा आरो हजाइ जिल्लाफोराव दैबानाजों गाज्रि रोखोमै खहा जानायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो गासै गं 26 जिल्लाफोराव दैबानाया खहा खालामदों। दैबानाजों गं 641 गामिफोरा खहा जानायजों लोगोसेनो 1,70,000 सुबुंफोरा खहा जादों। कामरुप आरो करिमगन्ज जिल्लायाव दैबानाया बांसिनै खहा खालामनायखौ नुनो मोन्दों, जेराव गं 239 आरो गं 244 गामिफोरानो खहा जायो। गासै 2,273.5
ब्रै हेक्टरसोनि आबादफोरा दैबाना लोमनायजों खहा जानायखौ नुनो मोन्दों। दैबानाजों खहा जानाय सा 13,000 सुबुंफोरनो गासै 140 रिलिफ बादा होनानै बिसोरनि गोनां जानाय माइरं, दालि आरो फाहामथायनि थाखाय माखासे मुवा बेसादफोरखौ जगायनानै होनाय जायो। लोगोसेनो कामरुप आरो करिमगन्ज जिल्लायाव दैबानाजों 2,13,000निबो बांसिन जुनादफोरा खहा जादों। बेनि अनगायैबो रायजोनि दाब दाब जायगाफोराव लामा बायफ्लंनाय, दालां गब्र'नाय बायदि जाथायफोराबो सोमजिदों। रायजो खुंथाया गोनांथि बादियै खहा जानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो आरो हेफाजाबनि थाखाय बायदि रोखोमै सांग्रांथि इसारा होनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।